फरायसा आफाद गोबां इउनिभार्सिटि आरो कलेजनि फरायसाफोर बा गासै रायजो राजाफोरा सोमावसारगासिनो दङ जेराव आसामाव दुंहाव थासारि सोलिनानै दं। गुबुन फारसे आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टार्स आरो बावैसो 29 नभेम्बर 2025 खालि मोनद' हारिनो एसटि होनो मदद खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव रिकमेन्डेसन ले खालामनाया अनजिमा बाङाइ एसटि हारिफोरखौ समखिखांहोदों आरो जोंनाय अराव घि लुनानै होनाय थासारि सोमजिहोदों। थाखानाय एसटिफोरा एन्जय खालामबाय थानाय राइट्स एन्ड प्रिभिलेजाव खहा जाया खालामनाय जेबो थांखिखौनो मानिनाय जानाय नङा होननानै रायजो सरकार आरो मिरु सरकारनिसिम लोगोसेयैनो कनसार्न अर्गानाइजेसनफोरनिसिम हुमखि होदों। बेयो नंगौदि मोनद' हारियाबो सांबिधानिक आरो जौगानायनि मोन्थाय दं। बिथांमोननि दाबिया मोनसे गोजाम दाबि, नाथाय गोदान जेंनाखौ सुस्रांनो थांनानै थाखानाय एसटिनि खहा जायोब्ला थासारिया मोजां जानाय नङा एबा आउट अफ कन्ट्रल जानो हागौ। आंबो सासे एसटिनिनो सासे सोद्रोमा हिसाबै आरो आसाम भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार एसटि कमिसन आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानिसिम गोख्रोङै दाबि खालामो without affecting the rights and privileges enjoyed by the existing ST communities of Assam बे जेंनाखौ जाहाथे एमिकेबलि सुस्राङो बेनि थाखाय भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनदोंना गोजोननाय मोनासै आरो गोसोआव मा साननाय फैदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जाय कमेन्टखौ मोजां आब्रुथियै कमेन्ट खालामगोन बिथांमोननि कमेन्टखौ आङो फोरमायफिननो नाजागोन। जिखुनु जाया साबस्क्राइब खालामनो दाबाव, लाइक खालाम, लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। अननानै एसे हेफाजाब हो आंखौबो, बारा गोबां नांलिया, जिखुनु जाया अननानै एसे हेफाजाब होबावदो गासिबो, शेयार खालाम। बाथ्राया बेनो जे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों? जोंनि बर' रावजों पार्लियामेन्टआव बुंनायफोरा बारा दम गोनां जाया आरो बेनिखायनो जोंनि बर'फोरनि खामानिफोरखौ मावनायाव एसे लासै जायो, गनायबांनो नागिरा नामा? आंनि बुंनायसो, आंनि साननायसो, जिखुनु जाया गाज्रि दामोन। माथो बुंनो, जोंनि बर'फोरनि रावानो बिदिनो खाबा, मा बुंबावनो। जिखुनु जाया नोंथांमोना मा सानो आरो साननायाव माबायदि फैदों, माबायदि मोनदों फोरमायलायनो हागोन आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों। कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोसे फेसबुकआव नायदोंबा फल' खालाम, लाइक खालाम, इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। दोनथ'नोसै।